Mahal ko ba ba? Danasai ang birat kubu dayakhaiman nalai dini birat kubuni unaw dagon hiya ese letra jana dong arena boripa jana dong nोंथांमोना साननो हानाय माबायदि दादो मा रखम दादो होननानै थ' बिराद गुबुननि उनाव दानाय खायसे लेथ्रा जादों आरो ना नोंथांमोना गाज्रि साननाङा दे आं दानोसै दा बिबार गैथ'आ ओरैनो सिम्पोल जादों आरो ना सिम्पोल बिबार So hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय लोगोफोर आं दिनैनि हि दानो नागिरदों थ' आं माबोरै हि दायो आं रोङोना रोङा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोबाय नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर गरमबो खर'बो गिदिंबाय थादों होमबाबो उपाय गैया दुख्रासेल' दङ नालाय बिखुनजोजोंबो थिगसे रायजाबाय फुङाव बेनिखायनो है दा दोननोसै दाननो नागिरबाय आरोना थ' दा दानोसै फोजोबखानोसै भ्लगिंबो खालामनांगौ बहुत गिदिंनोबो दङ राइडआवबो थांनो दङ नालाय थ' बेनिखायनो माबा खालामनोसै आरोना इ साननैसो पुरा बेस्थ' थांनांगोन नालाय एनिभार्सारिबो मोनफैगासिनो जोंहा थ' गोदान मोजां भ्लग लाबोनो ट्राइ खालामबोदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नों मक्राजाल खाजोब्बाय आंनि हिदाया एसेना ओमफ्राय लोगोफोर मा होनोमोनलाय बिराद गोबाव दायाखैमोन नालाय हिखौ बेनिखायनो माने हाग्रा साग्रा जालांदोंमोन आरो ना एसेनै थ' आङो बेफोरखौ साफा खालामना लांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै आङो कुरि ना मा होनो इखौ लानानै बिराद साफा खालामबाय आरोना आङो नै ओमफ्राय सिबबायबो जि स्रां मोनबाय आङो ओमफ्राय लोगोफोर जायगाखौ साफा खालामखांनानै आङो ओरैबायदि साफा मोन्दोंमोन आरोना गावखौनो माने मानसियाथ' ओरैबायदि गोलोमदै नांनानै लेथ्रा जादों होमबाबो गोसोखौ ओरैबायदि स्रां मोन्दोंमोन आरो ओमफ्राय आंनिथिं बिराद थाम्फै अरनायखाय धुपबो लगायना लादोंमोन आरो स' गाइस डेन्जार मेंबाय दा दसे ज'रै जिरायनोसै आङो बिराद गरमबो नालाय थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनि फेसखौ नायनानै मिथिखाबाय जानो हादों मानो एसेबां मानसिया हामलांदो होननानै बेनो जाबाय मा आंहा बिराद साननैसो खर' गिदिंनाय ओमफ्राय दुरबल दसेयावनो मेङि बिदि जादों आरोना बिथिं आरो सान्दुं गोसादो खामानि मावनायदो ओरैबायदि आंखौ खर' गिदिंदोंमोन बेनिखायनो आङो खामानिखौ रेस्ट लायै मावनो गोनां जादोंमोन निजा आरो आंहा बेन्चखौबो साफा खालामनो दङ बेखौबो हिस्ट्रिजों उगारना लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना साननो हानायखि बे जग्राखौनो हासिबदो उगारदो होननानै माने बिराद लेथ्रा जाना दङमोन नालाय मक्राजाल मा होनो बर' इखौ मिथिया स्पाइडार नेट ओमफ्राय बे इमब्लु आरो बे खानस्रिनि खि नांथानानै दङमोन नालाय थ' बेनिखायनो आङो हासिबदो फार्स्टआव साफा खालामना लादोंमोन आरोना नोंथांमोना गाज्रि साननाङा दे थ' नेक्स्टआव आङो हिस्ट्रिजों उगारबायमोन आरो ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर साननो हानाय आरो ना मा डिसिप्लिन गैयि मानसि जिनाय ब्लाउसखौनो गानदो होननानैथ' आङो न'आव जानला मानला थायो नालाय थ' न'आव जानला मानला थानायावनो खामानि मावनायखौ लाफानाय जाबाय आरो ना भिडिअखौ नोंथांमोना गाज्रि साननाङा दे गासिखौ साफा खालामखांबाय आङो दा थिखांनानै इयाव दोनहैनोसै आरोना आङो दे बिराद मेंबाय आंखौ malah habis sila may uno nabahambay may uno ayoy nay mahal ko ba apa ya bagus banget मा होनबावनो खामानि मावग्रा मानसि नालाय उपाय गैया मेगनाव माबा हाबसाबाबो बजाबाबो सिंसाबाबो लोमजाबाबो गगा मोनबाबो खामानि मावखानांगोन नालाय थ' बेनिखायनो उपाय गैया नै हिसेनखौ हिखौ साफा खालामबाय आरोना नै हिस्ट्रिजों थिगसे उगारना लाबाय बिराद धुला बाला नांजोबना दङमोन ना नङाबा आरो बेबायदि साफा खालामना लासैनो दाना दोनबाथाय आरो मा जायो लेथ्रा नाङोना बे माकुदो लेथ्रा नांफायो बेनिखायनो आं साफा खालामना लाबाय इसेल' दं आरोना नाय इसेल' थ' नायनोसै दानो हायो ना हाया मेंबायबा लोगोफोर एखेबारे हि साफादो ओमफ्राय जायगा साफा खालामनायदो ओरैबायदि साफा मोनबाय आरोना जायगाखौदो हिखौदो ओरैबायदि मोजां साफा नंबाय आरो लोगोफोरनि नायदो नैजा आरो आङो हेसेनाव माने केरासिन थाव फोनना लाबाय आरो माने केरासिन थाव फोनना लाबाथाय आराम बिस्ला जायो आरो माकुआ माने खारनो आराम जायो बेनिखायनो आं थाव फोनना लाबाय
बिसोरनावथ' थाव फोननो नांगौ नांगौनो नैथिं आरो माखुआवबो फोननो नांगौ आरोना जाहाथे माखुआ पिस्ला बरहाया जायो बेनि थाखाय आं माखुआव फोनना लाबाय नै लायदो लोगोफोर जिखुनु थाव फोनजायो आरो केरासिनबो थाव फोनजायो ओमफ्राय थाव जानाय थावबो फोनजायो आरोना ओमफ्राय नारेंखल थावफोराबो फोनजायो बाट नारेंखल थाव जानायथायफोरा एसे आथा आथा जायो नालाय थ' बेनिखायनो केरासिनखौ बांद्राय फोननाय जायो आरोना बांसिन मानसियानो केरासिनखौ फोनो माने केरासिनखौ फोनबाथाय आरो पिस्लाबो जायो बांद्राय बेनिखायनो केरासिनखौ बहुत मानसियानो इउज खालामा दिनैनि भिडिअआ बेनोसै आं हि दानायखौ माबोरै मोनखो नोंथांमोना प्लिज खेबसे कमेन्ट बक्साव लिरना हर थ' दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय